फरायजोफोर नैबे बिजाबखौ आं डिजिटाइज खालामबाय। डिजिटाइजेसन माने बे हार्ड कपिमोनथ' आं सफ्ट कपि बानायबाय। आंनाव दा PDF कपि दङ। नोंथाङाबो बिजाब फरायनायनि हाबिला दङबा बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नोंथांनि इमेल एड्रेसखौ लिरनानै हर। आं बे बिजाबनि सफ्ट कपिखौ PDF फाइलखौ नोंथांनो हरगोन। बे बिजाबनि मुङानो जाहैदों चीन हादोराव दान्दिसे। बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जादों सोरगोआव थांनाय श्री मोहिनी मोहन ब्रह्म। बिथाङा सासे थुनलाइगिरि आरो समाज सिबियारिमोन। बिथाङा क'क्राझारावनो थायोमोन। बे बिजाबखौ बिथाङा पाब्लिश खालामदों 1994 मायथाइयाव। 1982 मायथाइयाव बिथाङा चीन हादोराव थांनानै मोनसे गिदिर कनफारेन्सनि मुङानो जाहैदों The International Conference on Sino-Tibetan Languages and Linguistics। बेयो चाइनानि बैजिं सोहोराव जादोंमोन। बे जथुम्मायाव थांनानै बिथाङा मोनसे गिदिर आयदायाव बिबुंसार होदों। बिथांनि बिबुंसारखौ डिटेइलै मिथिनो थाखाय बे बिजाबखौ फरायदो। Thank you so much for watching.